खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 जुलाइ बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजान लामा दावबायनो गोसो गैयाब्लाबो दावबायनांनो हागौ, देहाखौ जोबोरैनो मेंनाय मोनगोन। वृष राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन, साना गाहामैनो बारलांगोन। मिथुन राशि। गोनांथार खामानिखौ मावफुंनानै लानो हागोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। माबा मोनसे हाबा मावनो लानायाव गुबुना हेंथा होगोन, साननाय बायदि जानाय नङा। सिंह राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। कन्या राशि। गोसो थोनायनि दौलेङाव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। तुला राशि। जाय मुवा बेसादखौ हास्थायदों बेखौ मोनफुंनो हागोन, रंजा खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, गोसोआव साजा मोननो गिखांनाय फैगोन। धनु राशि। गोबावनिफ्राय नाजानाय थांखिया जाफुंसारनाय नङा, असान्थियैनो साना बारलांगोन। मकर राशि। गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, गुबुनफोरनो गियान होनो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जामलांगोन, दुखुनि सान जागोन। मीन राशि। माबा मोनसे गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, 95% ल'न, फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6003991187 8822018193 जामबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।